আমার মাটি আমার দেশ আমার মাটি আমার দেশ আমার মাটি আমার দেশ जोंनि हा जोंनि हारि खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा ओनसोलनि VCDC बे समाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि बिथोन बादियै दिनैबो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जेरै आंनि हा आंनि हादोर बे मावथांखिखौ लानानै फालिबोदों दिनैबो बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा ओनसोलनि नैबे फाथाबारि VCDC आबो दिनैहाय बे आंनि हा आंनि हादोर बे फालिथायखौ फालिदों बे समाव जोङो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनानै लागोन बिथांमोना जे दिनै मा थांखिजों बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादों जोङो बिथांमोननिफ्राय आबुङै मोनथिनानै लागोन नोंथांमोना जे दिनैहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै नोंथांमोना दिनै बे रेलि बा हानजा सुनाय हाबाफारिखौ लादों नोंथांमोना मा उद्देश्य आरो मा थांखिजों नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों गिबियावनो भारतनि गाहाय मन्त्रि बिथांनिसिम आङो साबायखर बावदों दिनैनि बे समाव सारा भारतआव बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोंबो जोंनि फाथाबारि VCDC हिसाबै जोङो जेब्लानाखि जोंनि हादरखौ उदांस्रि खालायनो जोंनि भारतनि रौनियाफ्रा दावहा नांदोंमोन बिथांमोननि गोजोन सान्थिनि थाखाय जे भारतनि गाहाय मन्त्रि सारा बिथोन होदों बेबायदिनो जोङो दिनै जोंनि हा आरो जोंनि हादर बे बिथांखिजों जोङो दिनै जोंनि मोनफ्रोमबो गामिनि SSC लोगोसे गावबुरा लोगोसे रायजो राजाफ्रा मुथासे हा लानानै जोंनि VCDC आव जमा होनो दिनै रेलिनि गेजेरजों आवगायबोदों दा बिनि थाखायनो जोङो हादरनि गोजोन सान्थिनि थाखाय नैबे हाबाफारिखौ जोङो मावनो आवगायदों बेवहाय मोनबेसे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बेहाय गासै मर देन 50सो सेल्फ हेल्प ग्रुप दङ दा बिथांमोना माखासे फैगासिनो दङ दा बेबायदि बाहागो लादों बे समाव जोङो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो मोनदों गोबां दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरा दिनै गावनि ओनसोलनि हाखौ दिनैहाय दिल्लीसिम फाथायहरनो थाखाय बिथांमोना VCDC सिम मुथासे हा लानानै फैदों होननानै जों बिथांमोननो खोन्थादों बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन